बैसागु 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 बोथोरा सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय गोखा गोखै जानायनि दिन दिनै गोखा गोखै जानायनि दिन दिनै फै जोङो गोखा गोखै ज' जानानै गोखा गोखैखौ गामोन बैसागु बोथोरखौ बोसोर गोदानखौ बरायदिनि फै जों ज' गोखा गोखै जानि गोखा गोखै जानानै गामोन गोदान बोसोरखौ जों बरायदिनि फै जों गोखा गोखै जानि बोराय बुरै गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरि ज' गोखा गोखै जानि ज' गोखा गोखै जानि ज' गोखा गोखै जानि फै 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 दोनथ'बाय रायजोफोर नोंसोरबो जादो गोखा गोखैखौ कर'ना भाइरासखौ बारहोनो जों कर'ना भाइरासखौ बुथारनो जों फै जों गोखा